Bro, ইয়াতে কি কি হ'ব? পৰ কি মানে फिसा खालामबाय आरोना दिनै बाइक खालामसिगौमोन हेल' गाइस बे आं अर्जुन बड' ब्लग चेनेलाव बयखौबो थाबाय टु गाइस दिनै आङो भैरबकुन्द'आव थांनो नागिरदों नोंसोरो दा नायलांबाय थादो आरो दिनै भिडिअ माने ओरैबायदि जायगा नोंसोर नायलांबाय था आरोना आरो दा गाइसमोन माने दिनै भिडिअआ सिगांनिख्रुइ एसे बेलेग जागोन आरोना नोंसोरो दिनै सोरबा गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो आरो सोरबाफोर फुल नायनो हाजोबदो दा गाइसमोन भिडिअखौ स्टार्ट खालामसिगोन टु गाइस चलाव दा जोङो मेन हाइन रड मोनबाय आरोना इखो सपनगाव होनो इखो ओमफ्राय दा बेखौ बारबानो जोङो मोनसिगोन भैरबकुन्द' गाइसमोन दा नोंसोर नायलै लामाया ओरैबायदि मोजां भाइ मानो होनबा मोजां आरोना जोङो मोनहैसिगोन आरो बारा गोबाव गैला आरो गाइसमोन आरो 2 किल'मिटार गाइसमोन नायलांबाय था नोंसोरो माने इयावहाय माबा होदों स्पिड ब्रेकार नैथिंहाय गय बागान दङ नै ओरैबायदि समायना नुदों इयावहाय नै बा
जोङो बा मोनहैसिगोन बारा गोजान गैला नायलांबाय था पुरा हाय माय माने लामाफोराहाय नैथिंहाय नैबेयावनो आर्मि केम्प नायनो हागोन नै बेवहाय मोनहैथारसिगोन आरो 1 किल'मिटार्स दा जोङो मोनफैबाय नै मिथिनो हागोन नै बेथिं हाजो गारना हाजो दा ओमफ्राय बिथिं नुबाय ना गाइसमोन जोङो फाइनेलि मोनफैबाय नै इसेबां गोजान नङा आरो लामा बोराय दङ दलं इथिं जोङो हायासै दा इथिंहाय जोङो डाइरेक्ट लामाखौ नायनांगोन फाइनेलि गाइसमोन नोंसोर नायलांबाय दा ओरैबायदि माने गारि बोरायफोर इथिंनो गारि बोराय गारनाय दङ इथिं ओरैबायदि आगोलनि जानो हागौ बियो वेलकाम टु भैरबकुंड पिकनिक स्पट होनदों गाइसमोन दा जोङो ओइयावहाय बायदिसिना एसे लोंग्रा लाखानोसै दालां बानायबाय थादों गाइसमोन जासिगोन जाथारसिगोन बारा गोबाव गैला थांनायना थांनाय बेखौ मिथियाखै बिदि थांनाय दं बिथिं दंब्रा बिदि सिदा दंब्रा सिदा माने दा जोङो फाइनेलि मोनफैबाय आरो ना डाइरेक्ट गोदै बायदिसिना मा होनो बायदिसिना ओरैबायदि माने दा बेवहाय थाथ' दा जों मोनफैबाय आरो ना गाइसमोन ओमफ्राय इथिं नै इथिं गाखोनानै नायनो हायो बेवहाय ओमफ्राय दा डाइरेक्ट नैबेखिनियाव थांसै आरो ओमफ्राय दैसाखौ नायनो हागोन नै ओरैबायदि दैसायाहाय ओरैबायदि गोजौ माने गाइसमोन नै वाव गाइस इतना बड़ा स्विच गेट है देखो वाव गाइस नायनो हागोन दा फाइनेलि जोङो मोनफैबाय गाइसमोन दा जोङो भिउखौ देखायनो नोंसोरनो देखायनो नागिरदों दा नोङो देखायनोसै आरो दा नोंसोरनो गाइसनो वाखाय पे उखानाय अच्छा से देख सकता हो यहाँ पर वाव गाइस भैरवकुंड बोलता है इसको वहाँ पर फोटो लेने के लिए ये मेरे को बोल रहा है पर मैं ब्लॉग बना रहा है ये देखो हम लोग का भाई यहाँ पर देखो इस तरह और वाव गाइस बेवहाय नायरंग दै बायदिसिना बावहानो आरो दा जोङो
डाइरेक्ट गोदैखौ दा सोहैगोन आङो बेसेबां आरो दा बायगोनबो दा नोंसोर नायलांबाय दा माने दैया ओरैबायदि साफा माने दैया ओरैबायदि गोजों आरोना ओमफ्राय बेयाव नायनो हागोन नै दा गाइस मोननैयावहाय माथाय बियो जिखुनु सुइस गेटनि आरोना ओमफ्राय नैथिं नै गाइस मोन ओरैबायदि गोजौ जायगाफ्राव मानो होनबा इयो हाजोखा नालाय बिथिं नै दा नैथिं नायनो हागोन सासे बोरायखौ सोंनो नागिरदों बिदि नायनो हागोन ओरैबायदि समायना जायगा आरोना ओमफ्राय दिनै खनसे खांखाबाय आङो थेवब्लाबो आरो दिनैहाय होबावदों ओमफ्राय गामसेयो माने आंहा चेनेलबो गैयामोन नालाय दिनै बाइक खालामसिगौमोन आरोना दिनै बाइक खालामसिगौमोन बेयो इसिनि कारन मा जानो मिथिया खिन्थु माबा मोनसे जाथारदों इयाव माबा इदि जाया नै सिमसा जानो हागौ इयो वाव गाइस जोङो नै दा दलाङाव दोङो बिथिं मानसिफोर दङ आरोना ओरैबायदि ओमफ्राय जोङो दा बिथिं थांनो नागिरदों सिदा ओमफ्राय इयो नै जोङो दा भिडिअफोर बायदिसिना लादों आरोना ओमफ्राय जोङो बेसेबांसो दा राइडार बायदि सिनारिबो थानो हागौ जोंनो बिथिं थांनानै सिदा थांनानै मोनसे जिरंनि दालां दंना बेखौ वाव गाइस बेखौ ओमफ्राय नै बेयाव मोनसे फट' लादो दे दा जोङो बेवहाय दोङो डाइरेक्ट मेन र' ओमफ्राय बिदिनो मोसानायफोरखौ नायनो हागोन नै नायनो हागोन आरोना ओमफ्राय एटे কি পাবো बेयाव दा जों हाबदों आरोना ओमफ्राय मा मोनगोन बेखौ मिथिला माउन्टेन डिउ আছে माउन्टेन डिउ बेयाव नायनो हागोन आरोना Red Bull? Hah? Dạo này là cái đà biểu phải. Ada malah ke? Ada malah. Pokora. Này là gần đó. Yêu bố bên đầu này đứng đi. Guys. Ít xíu bữa. Ở đây sẽ làm sao cái nát na. Bay ni ching. Ini packing कर guys मुझे लाबाय nih लाबाय बेयावहाय अमा बेदर Bro, ইয়াতে কি হ'ব? পৰটো কিমান? 150. 150? এটাত? ষ্টিক। লগাই দে। এইটো কান কুমা। কুমা। আৰু এইটো? কুমা। বুঝেন? এইটো? চিকেন। चिकन। लेग पीस में कितना हुआ? 150. मेरे पास 70 है 60. इसको से पकड़ा नहीं है हाँ पकड़ा लेग पीस एक कितना है तगड़ी 10 रुपया करके 10 रुपया हम देंगे इकन लान से इसको कितना होगा इसका 150 का दा जोङो सावबाय नै आरो इथिबो एरला दङ बिथिबो
हागोन नै ओमफ्राय दै बथल बायदिसिना दं आरो आप कहाँ से हो आसाम से हाँ बेयाव नायनो हागोन ने मा मोनो मा मोना बेयाव लोंग्रा बायदिसिना मोनो बार मा होनगोन दा नै अमा संनाय दाउ संनाय जानो हागोन आरो बेयावहाय ओमफ्रायबानो बेयाव ATMबो दंखायो नै जायनो फैसा बख'नो गोसो बेयाव बख'नो हागोन आरो बा बिन्दासै इसको सोता करते हैं गाइस माने फिसा फिसा खालामबाय आरोना Gila. Jadi kau gimana? Ayo waper lah itu. Nah. Jangan jabai na. Baik. Nah kan ya. Boleh ya? Kurang kan semua. गलती से मिस्टेक गाइस berapa orang tadi berapa ini? Zagra kena naga nih. Wow. Enggak sana.
Bodo susah kayak Bodo susah kayak gitu. Guys, जोङो जाखांबाय जोङो नायनो हागोन ने खला खालाम आरोना Lagi दा गाइस मोननैयाव नायनो हागोन नै ओरैबायदि समायना बनायदों आरोना बैयावहाय जाहैबाय जोङो ओमफ्राय जों गाखो जायो हटेल नामाथाय मिथिया आरोना बैनिफ्राय भिउखौ नोंसोरनो देखायगोन ना ओमफ्राय बाहायखाबानो जाबाय आरो ओइ मिथिगौ लामाया एक्सनि जों बहा थाङोथाय एसे आरोना बायनायनिफ्राय गोजौ सिं देखायहरनो गाइस नोंसोर नायलांबाय था ओरैबायदि माने मोजां नुयो आरोना भिउखौ बेयाव रुमसो दिनो नामाथाय मिथिया गाइस नैबायदि आरो भिउआ एसे गाइस नोंसोराव ओरैबायदि समायना जायगा नुनो हादों आरो दा नोंसोर साफा खालाम गाइस आरो ओइ बेथिंबो नैबे लामाथिंबो थांजायो ओइ बेथिं बिदि दैसायाथ' ओरै दा बुंस्रा आरोना दैसाया ओरैबायदि मोजां बिथिंबो नायनो हागोन ट्राक बायदिसिना बाहाय बिथिं याव गाइस गाइस दा नोंसोर नायलांबाय था दा ओंखारफिननोसै नै लामाया ओरैबायदि बनायदों आरोना वाव गाइस गाइस हम लोग यहाँ पर बिथिं नायनो हागोन आरोना ओमफ्राय बिथिं मानसिफोर दङ आरो गोबां